लोगोफोर फिन नोंथांमोनखौ जोंनि गोरलै चेनेलाव जों लोगो मोनफिनबाय। दिनै जों सावरायगोन 6.4 थारबुंथि। नोंथांमोना जुदि प्रिभियास क्लासनि भिडिअफोरखौ जुदि नायाखैब्ला सिम्पलि नायनानै ला। नाय बेवहाय जोंना कुइसनाव मा दङ थारबुंथि 6.4। नोंथांमोना बेखौ नायनायनि आगोलनो थारबुंथि 6.1, 6.2, 6.3 बेफोरखौ नायनानै लाबानो जाबाय। मस्ट इम्परटेन्ट थारबुंथिया नै चेप्टारनिया। थारबुंथिया मोनसे नङा मोनसे फैखायो। जोंना थारबुंथि जेसेबां दं जों डिसकासन खालामजोबगोन। नैयाव जोङो मोनफैबाय थारबुंथि 6.4 मोनफैबाय जों दा। बेवहाय मा दङ जुदि मोननै आखान्थिथामाव मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफ्रा गुबुन मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफ्रा स्रें रुजुथायाव थायो अब्ला मोखांसे खनाफ्रा समान जायो आरो जायनि थाखाय मोननै आखान्थिथामा महरसे जायो। नैबे जोंनिया 6.3 नि उल्था बायदिनो आरोना। जोंनिया मा होनायदों आं बेखौ आङो डायग्रामजों बुजायनोसै लोगोफोर। जोंना मोननै डायग्राम आखिना लानोसै आं दा। बेबायदि मोनसे आखिबाय लोगोफोर, मोनसे गेदेर आखिबाय, मोनसे उन्दै स्टाइलनि आखिबाय आं। बारनिखौ मा होनसै आङो ए बि सि, बारनिखौ मा होनसै आङो डि इ एफ। दानिनि बायदिनो कनस्ट्राक्सना जोंनिया नोंथांमोना जुदि 6.3 थारबुंथिखौ नायदोंब्ला जों जेरैबायदि कनस्ट्राक्सन खालामदोंमोन नैयावबो ओरैबायदि कनस्ट्राक्सन खालामनांगोन जोङो। नैखौ आं पि किउ लाबाय दानि बायदिनो। नैबे आरो जोंनिया डि पि जों ए बि जों समान, ए सि जों डि किउ जों समान बायदि जोङो बेबायदि आखिना लानाय जाबाय। दा लिरनायखौ लिरनोसै आङो होनाय दङ इबारनिया रुजुथायफोरा होनाय दङमोन। बाट जोंनिया बै 6.3 थारबुंथिना जोंनिया एंगोलफोरा होनाय दङमोन आरोना समान होननानै। बेवहाय मा होनाय दङ गिभेन ए बि इकुवेल टु डि इ, ए बि इकुवेल टु डि इ इकुवेल टु बि सि इकुवेल टु जोंनिया मा दङ इ एफ इकुवेल टु डि ए सि इकुवेल टु डि एफ। बेखौ आं 1 नाम्बार होनसै लोगोफोर। बेखौ मा होनसै आङो 1 नाम्बार। बेवहाय नाय जोंनिया समान रुजुथाव दङ होनदों आखान्थिथामनि गुबुन मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफोरा स्रें रुजुथाव थाजायो। जोंनिया स्रें रुजुथाव जाबाय अब्ला मोखांसे खनाफोरा समान जायो। अब्ला जोंनिया मोखांसे खनाफोरा समान जायो होनदों आरो मोखांसे खनाफोरा जों समान जाबा जों मिथिखागौ जे जोंनिया मा जायोमोन लोगोफोर, मोननै आखान्थिथामा माला जोंनिया महरसे जायो जेब्ला बिनि मोखांसे खनाफोरा समान जायो लोगोसे मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथाव थायो। बेबायदि जाबा जों डाइरेक्ट लास्टआव लिरनो होनो हागोन जे आखान्थिथामा महरसे। बेखौथ' जों मिथिखागौ थारबुंथि। जों बेखौ थारबुंथि हिसाबै फोरमायाखै, बेखौ जोङो पार्ट नाम्बार 1आव जों सावरायखानाय जादों महरसे आरो महरसेनिफ्राय आरो गोरोबलिनि सोमोन्दै। नोंथांमोना नायाखैब्ला नायनानै लाबानो जाबाय। दा जों एबार फोरमान खालामनांगौदि नांगौदि जों मा फोरमान खालामनांगौ लोगो जोंना फोरमान खालामनांगौ एंगल ए इकुवेल टु एंगल बि, ओमफ्राय एंगल मामोन एंगल इकुवेल टु एंगल ए इकुवेल टु एंगल डि, एंगल बि इकुवेल टु एंगल इ, बेनिफ्राय लास्टआव एंगल सि इकुवेल टु एंगल एफ। थामहिनबा जों मा फोरमान खालामनांगौ ट्रायंगल ए बि सि महरसे ट्रायंगल डि इ एफ। नैबे महरसेनि सिम्बल हा लोगोफोर। जोंनिया जुदि नैखौथ' होनाय दङ नैबायदि होनबा डाइरेक्ट जों मा खालामनो हायो ट्रायंगल ए बि सि महरसे ट्रायंगल डि इ एफ बेबायदि डाइरेक्ट उनाव लिरना होखाबानो जाबाय लास्टआव। दा जों कनस्ट्राक्सन आखिना लानायखौ आखिना लानोसै। स्टेप बाय स्टेप लिरनो बावनाङा लोगोफोर। स्टेप बाय स्टेप लिराबा मास्टारफोरा मार्क्स होनो नागिरा आरोना खायफा। आखिनायाव जोंनिया दानि बायदिनो पि किउखौ दाजाबनाय जाबाय। जों मा खालामगोन पि किउखौ दाजाबनाय जाबाय माबायदि जेराव कन्डिसन माबायदि लाखो जों जेराव ए बि आदों डि पि जों समान, जेराव ए बि इकुवेल टु डि पि, बिनिफ्राय आरो मा लागोन जोङो ए सि इकुवेल टु डि किउ। नैजों समान ओमफ्राय नैजों नैबे समान बिजों। बेबायदि जोङो क्लियार लोगोफोर। दा फोरमान एबार मा खालामसै आङो लोगोफोर फोरमान खालामनो नागिरबाय आं एबार। जोंना मा होनाय दङ फार्स्टलि जोङो फोरमान खालामनो थाखाय नैदों आरो बिदों समाननिफ्राय जों लांगोन आरोना ए बि बाय डि इ इकुवेल टु ए सि बाय डि एफ। नोंथांमोना आं जेरैबायदि खालामदों स्टेपखौ ओरैबायदि नायना लाबानो जाबाय लोगोफोर। आं इजि मेथडजों खालामनानै जाबाय। बेबायदि क्लियार ना लोगोफोर बेखिना। बिनि उनावहाय बेखौ जोङो मा खालामगोन उल्थायना लांगोन लोगोफोर। डिखौ सायाव लांबाय आङो, डिखौ बेनिफ्राय ए बिखौ सिङाव लाबोबाय,
थिग बिदिनो DF खौ सावलांबाय AC खौ सिङाव लाबाय क्लियार ना लोगोफोर बेसिम स' बिनि उनावहाय जोङो नै AB इक्वल टु जों मा फुजिनो हायो लोगोफोर A इक्वल टु DP नै AB नि जायगायाव जों मा फुजिनो हायो DP AC नि जायगायाव मा फुजिनो हायो DQ फज'बाय आं लोगोफोर दा नैबाय A इक्वल टु जोंना मा जागोन नैबे DP इक्वल टु DF इक्वल टु नैयाव मा सोलोंगोन DQ क्लियार ना लोगोफोर बेयालासे स' बिनि उनावहाय जों मा खालामगोन फारनैथिंबो एबार जोङो से दानखावगोन लोगोफोर दानि जोङो थारबुंथि 6.3 आव जोङो दाजाबदोंमोन -1 इक्वल टु DA बाय DQ -1 नैयाव मा खालामगोन जोङो दानखावगोन लोगोफोर स' नैखौ आं मा खालामगोन नैखौ आं DP खौनो होबाय दा दसेसो लानायखौथ' रोंखागौ नोंथांमोना स' बेखौ ओरै लानो हाबाय इक्वल टु DQ DF माइनास DQ स' नैबे DP जागोन हा स' नाय बेवहाय नाय दा दसेसो लाबाय दा DF माइनास DP नै D नैबे इसे नाय DE निफ्राय जोङो जुदि जोङो DP माइनास खालामबा जोंना मा मोनगोन लोगोफोर PE मोनगोन स' दा नैयाव मा जागोन जोंनिया बेखौ माइनास खालामबा मा जागोन बेयो PE सिङाव मा थागोन DP थिग बिदिनो DF निफ्राय D खौ माइनास खालाम नै DF नै गासैनिफ्राय जोंनिया जुदि नैनिफ्राय DQ सिम माइनास खालामनो हायो जोंनिया मा थागोन QF थागोन लोगोफोर स' बेवहाय मा थागोन गोजौहाय जोंना QF बाय जों मा मोनखो लोगोफोर QF बाय DQ स' नाय PE बाय DP बिनिफ्राय जों मा मोनखो बेखौ दा उल्थायना हो नोंथांमोना अब्ला बुजिगोन दा दैखौ उल्थायना होनोसै जोङो मा होनसै आङो DP बाय PE इक्वल टु DQ बाय QF बेबायदि उल्थायना होनाय आरोना स' DP बाय PE ना जों दा मा मोनखो जों मोनबाय जे DP बाय जों आं स्केच पेनजों आखिनानै बुजायनोसै जों मा मोनखो दा बावैसो जों मोनबाय DP बाय PE मोनबाय बिनिफ्राय DQ बाय QF मोनबाय स' दा जोंना नाय बेबायदि जुदि मोनबायबा जोङो दा जों थारबुंथि 6.1 खौ लोगोफोर 6.1 नङा जों थारबुंथि जों मा बाहायगोन 6.2 खौ बाहायनानै जोङो नैबायदि जुदि रुजुथायफोरा जों समान जायोबा नैसोर मोननाया जोंनिया मा जायो लोगोफोर लिक जायो स' बे मा थियराम थारबुंथि 6.2 स' दा डाइरेक्ट लिरखानोसै आं बेवहाय स' देयारफर थारबुंथि 6.2 निफ्राय मोनो 6.2 निफ्राय जों मा मोनगोन लोगोफोर PQ पेरेलेल EF दा नोंथांमोनखौ आं बेनिखायनो खावलायनो थानो दे नोंथांमोना प्रिभियास क्लासनि थियरामफोरखौ नायाखैब्ला थारबुंथिफोरखौ नायाखैब्ला नायनानै ला अब्लासो नोंथांमोना इजिलि बुजिनो हागोन लोगोफोर नाय जों सिगांनो आं बुजायखाना होदों जे जोंनिया जुदि नैबायदि जुदि नैसोर मोननाया जुदि पेरेलेल जायोबा लोगोफोर नैसोर मोखांसे खनाफोराबो जोंनिया मा जायो समान जायो दा बेवहाय मा मोनखो PQ जों EF जों पेरेलेल माने नै PQ जों EF जों पेरेलेल लोगोफोर अब्ला जों नाय बेखौ मोखांसे खना बे मोखांसे खना अब्ला नै P खनादों E खनादों समान जागोन Q जों F जों समान जागोन लोगोफोर स' देयारफर जों मा लिरनो हागोन देयारफर एंगल P इक्वल टु एंगल E ओमफ्राय एंगल Q इक्वल टु एंगल F नैखौ आं होनोसै नैसोर मोननैखौ लोगो नांनानै आं होनोसै 2 नाम्बार इकुवेसन आरो बेखौ मा होनना लिरगोन बेखौ मानोना लिगाव थानाय मोखांसे खनाफोरा मा जायो जोंना लोगोफोर मोखांसे खनाफोरा समान बेबायदि लिरना होबानो जाबाय स' दा नेक्स्ट स्टेपाव जों खालामगोन स' नाय बेवहाय जों दा मोखांसे खनाफोरा समान मोनबाय स' आरो जों दा दिबार मा लिरनो हागोन जों देयारफर ट्रायंगल DPQ महरसे ट्रायंगल DEF बेखौ मा होनो एंगल प्रपार्टि नाय जों जायखिजाया मोननै आखान्थिथामखौ जोङो मिथिगौ महरसे दिन्थिनांगौबा जोंना प्रपार्टि दङमोन दानिनि थारबुंथिङावबो बुजायदों आङो मा प्रपार्टि जों दिनै SSS एंगल SAS RHS बेबायदि दङमोन आरोना मोनबासो जोंना नाय बेवहाय जोंना मा जागोन जों दा बावैसो मोनबाय जे जोंनिया DPQ आरो DEF नि ट्रायंगल ना D आ D जों समान जाखागोन ओमफ्राय नै P आ नैजों समान होनाय दासो मोनबाय जोङो PQ जों F आ समान जेहेतु एंगल प्रपार्टि बायदि DPQ जों
DEF जों जोंनिया मा जागोन लोगोफोर महरसे जागोन स' बेनिखायनो आं बेवहाय मा लिखो DPQ महरसे DEF बुजिखादोंना लोगोफोर बेखौ आं दासो बुजायखाना होनाय जाबाय स' नाय जोङो जुदि बेबायदि जुदि महरसे जायोबा जों मा लिरनो हायोमोन थार बुंथि बेबायदि जुदि महरसे जायोबा थार बुंथि नङा लोगोफोर जोंनिया महरसे जुदि मोननै आखान्थिया माला महरसे जायोमोन मोननै कन्डिसन दङमोन जे जोंनिया आरो मा जायो खनाफोरा समान लोगोसे रुजुथायफोरा समान जायो स' दा बेखौ जों रुजुथायखौ मा लिरनो हायो लोगोफोर अब्ला जोङो बिसोर मोननै आखान्थि थामा माने नैजों जिहेतु जोंनिया समान जाबाय अब्ला जों मा लिरनो हागोन स' देयारफर नि उनावहा माने लोगोफोर नैनि उनावहाय आं पेज मोनसे लानानै बुजायनोसै बेनि उनाव पेज लानाय जाबाय बेनि उनाव आं देयारफर मा लिरनो हागोन लोगोफोर देयारफर आं लिरनो हागोन देयारफर DP by DE equal to DQ by DF equal to PQ by EF स' मानो जाखो बेबायदि जों आं डायग्रामखौ बुजायना होनोसै डायग्रामखौ मानो जाखो नाय जिहेतु जोंनिया नैसोर मोननै माने DPQ आरो DEF आ जोंनिया महरसे जाबाय अब्ला जों महरसे जायोब्ला जों माबायदि लिरनो हागोन DP by DE नैया ओमफ्राय मा होनो DQ by DF बिनिफ्राय PQ by EF हायना लोगोफोर आं बेखौ होनोसै आङो थार्ड नाम्बार नाय आरो नै से नाम्बाराव जों माबायदि मोन्दोंमोन नैयाव जोंनिया नाय स' बेखौ थार्ड नाम्बार होआ बेखौ जों एसे चेन्ज खालामना लानांगोन स' नाय बिनि उनावहाय जोङो मा लिरनो हायो नाय DP नि जायगायाव जों मा लिरनो हायो लोगोफोर नैया DP नि जायगायाव लिरनो हायो जोङो AB स' नै DP नि जायगायाव आं मा लिरनोसै AB by DE बिदिनो DQ नि जायगायाव जों मा लिरनो हायो AC स' बेवहाय आं मा होनसै AC by DF equal to PQ by नि मा जागोन PQ by EF आनो जाबाय स' नैखौ जों मा नाम्बार होनसै थार्ड नाम्बार होनसै लोगोफोर नाय बेवहाय जों मा मोन्दोंमोन नै 1 नाम्बाराव बेवहाय मा दङ जोंनिया AB by DE नैयाव मा दङ AB by DE बेवहायबो नैयाव मा दङ जोंनिया AC by DF बेवहाय मा दङ AC by DF स' अब्ला नै BC by EF जों PQ by EF जों जोंनिया समान जागोन जाया अबभियासलि जाखागोन लोगोफोर स' देयारफर से आरो 3निफ्राय मोनो 1 आरो 3निफ्राय मा मोनगोन लोगोफोर जोङो BC by EF equal to PQ by EF ELS क्लियार ना लोगोफोर स' बिनि उनावहाय जोङो नै BC मा खालामखो केन्सेल खालामबाय स' देयारफर BC equal to मा मोनखो आङो BC equal to QF मोनबाय स' जों दा BC equal to QF नङा लोगोफोर BC equal to PQ मोनबाय स' देयारफर ट्रायंगल ABC कन्ड्रेन्स ट्रायंगल DPQ बेखौ आं मा लिरनो हायो S बायदि जोङो गोरोबलि दिन्थिनो हाबाय लोगोफोर मानो दिन्थिनो हागोन नाय ABC आरो DPQ आव जोङो AB जों PD जों समान हमखादों दानिनो नै आखिनायावनो जों हमखादों लोगोफोर नैया जेराव AB जों DP जों समान आरो AC जों DQ जों समान नाय जोंना नैजों समान जाबाय बेजों समान जाबाय दानि आरो BC जों PQ खौ समान दा बावैसो मोनबाय नाय BC जों PQ खौ दा बावैसो समान मोनबाय स' देयारफर साइड प्रपार्टिस बायदि जोंनिया नै मोनसे आखान्थि थाबदों बे मोनसे आखान्थि थाबदों माजों लिरनो हायो जोङो कनग्रेस ट्रायंगल जोङो बेबायदि लिरनो हायो स' दा जों मिन्थिखागौ कनग्रेस ट्रायंगल बा जायोब्ला जोङो CPCT बाहायना जों मा लिरनो हायो लोगोफोर corresponding parts of congruent triangles are equal बेबायदि जों लिरनो हायो स' अब्ला जों मा लिरनो हागोन CPCT रुल बायदि जों लिरनो हागोन A equal to angle D angle B equal to angle P angle C equal to angle Q so therefore जों मा लिरनो हागोन angle A equal to angle D ओमफ्राय angle B equal to angle P ओमफ्राय angle C equal to angle नैयाव मा जागोन लोगोफोर angle Q नै गासैयाव मा जागोन CPCT बेवहायबो CPCT बेवहायबो CPCT स' CPCT मानेथ' बुजायखाबाय आङो माने बेखौ बर'यै होना बुंबा गोरोबलि आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोरा एबा खनाफोरा जोंनिया मा जायो समान जायो बा स्रें रुजुथाव थायो बेबायदि आरोना बेबायदि जाबाय स' दा बिनिफ्राय आं नैसोर मोननैखौ मा होनसै लोगोफोर नैसोर मोननैखौ आं 4 नाम्बार होनसै नाय जों दानि बावैसो जोङो मोनसे नाम्बार लादोंमोन आं बेवहाय नोंथांमोना लिरना खिन्थाना होनसै नाय बेवहाय मा मोन्दोंमोन जोङो एंगल P equal to एंगल E एंगल Q equal to एंगल F बाट जोंनिया दा बावैसो जों मा मोनगो नै B जों P जों समान आरो C जों Q जों समान अब्ला मा जागोन नाय नै P जों
p खौ जों केन्सेल खालामनो हायो q जों केन्सेल खालामनो हायो होमबाना b इक्वल टू एंगल b इक्वल टू जों मा लानो हायो एंगल नै p नि जायगायाव जों मा लानो हायो p नि जायगायाव एंगल e आरो नै q नि जायगायाव जों मा लानो हायो लोगोफोर एंगल f लिरनो हायो स' देयारफोर 2 आरो 4 निफ्राय मोनो होनना डाइरेक्ट लिरखानोसै आङो स' देयारफोर 2 आरो 4 नि फ्राय मोनो जों मा मोनगोन लोगो 3 2 आरो 4 निफ्राय जों मोनगोन जे एंगल मा मोनगोन एंगल e इक्वल टू एंगल b इक्वल टू एंगल e निफ्राय एंगल c इक्वल टू एंगल f बुझिना लोगोफोर नै नै p नि जायगायाव आं मा बज'खो e खौ बज'बाय इनिफ्राय q नि जायगायाव मा बज'खो f बज'बाय नाय b इक्वल टू e मोनबाय स' क्लियार लोगोफोर b इक्वल टू b इक्वल टू e c इक्वल टू f बेनिफ्राय a इक्वल टू d मोनबाय स' क्लियार ना लोगोफोर जों गासैखौबो मा मोनखो बेवहाय जों मा मोनखो एंगल a इक्वल टू एंगल d मोनबाय बेखौबो क्लियार दा बावैसो जोङो e इक्वल टू f मोनबाय निया b इक्वल टू e मोनबाय नैया नैबे b इक्वल टू e एनिफ्राय c इक्वल टू f मोनबाय स' नाय जों क्लियार ना लोगोफोर मोनसे आखान्थिया मा जोंनिया मोननै आखान्थिया महरसे जानांगौबा जोंनिया मोननैल' कन्डिसन बिनि मोखांसे खनाफोरा समान जानांगोन आरो मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथाव जानांगोन स' जोंनिया मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथाव होनाय दंखायो बे क्लियार आरो जोंनिया मोखांसे खनाफोराबो जों दा बावैसो मोनबाय लोगोफोर जोंनिया समान जाबाय स' देयारफोर मोखांसे खनाफोरा समान जाबाय होनना लिरना लिरोबा बा डेट इज होनना लिरदों एंगल a इक्वल टू एंगल d एंगल b इक्वल टू एंगल e एंगल c इक्वल टू एंगल f सो देयरफॉर ट्रायंगल ABC महरसे ट्रायंगल DEF स' बेबायदि नोंथांमोना लास्टआव लिरना होबानो जाबाय स' एसे मोजाङै नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो एसे मोजाङै बुजिनानै लानानै नायबानो जाबाय अब्ला नोंथाङा मोजाङै बुजिगोन थारबुंथि 6.5 स' नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो प्रिभियास क्लासनि भिडिअखौ नायाब्ला सिम्पलि नायनानै ला आरो मानो नायनानै लानांगौ स' नोंथांमोना जुदि बारनानै बा स्किप खालामनानै बे भिडिअखौ डाइरेक्ट नायोब्ला नोंथांमोना बुजिनो मोनस्लाबाबो जानो हागौ मानोना बे भिडिअखौ खालामनायाव जोङो नांगौ सिगांनि क्लासाव जों जा सोलोंदों बेफोरखौबो जों बेवहाय इउज खालामनो नांगौ स' बेनिखायनो नै चेप्टारखौ मेनलि 6 लेसनखौ नोंथांमोना फार्स्ट क्लासनिफ्राय जोङो जेरैबायदि पार्ट वाइज होबोबाय थादों भिडिअ नोंथांमोना बेबायदि पार्ट वाइज नायबोबाय थाबानो जाबाय स' दा जों नैखौ खालामदोंसै जुदि मोनसे आखान्थिथामनि मोनसे खनाया गुबुन मोनसे आखान्थिथामनि मोनसे खनाजों समान आरो बे खनाखौ बानायनाय आखान्थि स्रें रुजुथायारि जायो अब्ला आखान्थिथामना मोननैया महरसे जायो स' आं बेखौ उइथ डायग्राम बुजायनोसै आरोना डायग्राम आखिनानै स' आं मोननै आखान्थिथाम लानोसै थारबुंथि 6.1 बेनिफ्राय थारबुंथि 6.3 6.4 6.5 लोगोफोर एखे सेम टु सेम जेरैबायदि खालामदों ओरैबायदि खालाम फार्स्टनिफ्राय आखिनायफोरा आरोना स्टाइलफोरा DEF मोनसेबो आलादा नङा गासैबो एखे नैबे PQ दानि बायदि ना सलुसन होनाय थानायखौ लिरना लानोसै आङो होनाय दं जोंना मा होनाय दङ लोगोफोर होनाय दङ जे जोंनिया जायखिजाया मोनसे खना समान आं A जों B जों समाना लानोसै होनाय दं एंगल A इक्वल टू एंगल D मोनसे खना समान होनाय दङ क्लियार बिनि उनाव होनाय दङ बै खनाखौ सोमजिहोनाय आखान्थि मोननैया मा जायो होनदों स्रें रुजुथाव थायो दा नै खनाखौसो सोमजियो जों लोगोफोर AB आरो AC नै खनाखौबो DE आरो EF स' बिसोर मोननै आखान्थिया जोंनिया स्रें रुजुथाव थायो होनदों स' आरो मा होनदों होनबा मा जागोन नैबे जोंहा AB बाय जों नैबे मा DE इक्वल टू AC बाय DF स' बे आलासि क्लियार लोगोफोर स' दा फोरमान खालामनांगौ जे फोरमान खालामनांगौ दि जों मा फोरमान खालामनांगौ लोगोफोर जोंनिया फोरमान खालामनांगौ ABC आरो DEFआ जोंनिया महरसे माने ट्रायंगल ABC महरसे ट्रायंगल DEF बेखिनिया क्लियार ना लोगोफोर स' दा जोङो कन्स्ट्राक्सन आखिनाय स' दा जोङो मा खालामनोसै आखिनायखौ जों दा खालामसै स' दा बेबायदिनो बार बेखौ आं आगोलनो लिरखाबाय थादों स' PQ खौ दाजाबनाय
PQ खौ मा खालामगोन लोगोफोर PQ खौ जोङो दाजाबना जाबाय बेयावथ' क्लियार जाबाय स' दा जेराव AB इक्वल टु DP आरो AC इक्वल टु DQ बेयालासे जोङो बार लिरगासिनो स' एबार दा फोरमान स' एबार मा खालामगोन लोगोफोर फोरमान खालामदोंसै आरोना स' जोंनिया नै जि होनाय दङ बेनिफ्रायनो जोङो दिहुननांगौ बेखौथ' मिथिखागौनो जि होनाय दङ बेनिफ्रायनो जोङो बेखौ जोङो फोरमान खालामनो नाजानांगौ बेयालाथ' क्लियार जोङो जि नैयाव होनाय दङ बेखौनो लिरग्रोबाय जोङो दा नेक्स्ट स्टेपाव जों लोगोफोर मा खालामगोन बेखौ जों उल्टायना हो DF बाय AB आरो नैखौ सरि नैबे DF नङा नैबे जोंनिया मा DE सो DE नैबे मा जागोन AC स' बेबायदि क्लियार ना लोगोफोर स' नै बेवहाय जोंना मा लागोन नै AB नि जायगायाव जों मा लिरनो हायो DP स' दा DE बा AB नि जायगायाव मा लिरगोन DP आरो AC नि जायगायाव मा लिरनो हायो DQ स' बेहाय मा लिखो DQ आरो नैयाव मा होखाङो DF बेयालासे क्लियार लोगोफोर एबार नाय बिनि उनाव जों मा खालामगोन एबार माइनास खालामगोन 1 माइनास खालामगोन एखे आरोना जोंनिया जोङो 6.31 माइनास खालामदोंमोन 1 प्लास खालामदोंमोन ओमफ्राय 6.4आव जोङो 1 माइनास खालामदोंमोन नैयावहायबो जोङो 1 माइनास खालामगोन स' एसे मिलायनानै रुजुनाय नोंथांमोना कम्पेयार खालामनानै स' माबायदि गोसोआव लाखिनो हागोन बेखौ नोंथांमोना एसे मोजाङै कम्पेयार खालामनानै नायबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना इजिलि माने गोसोआव लाखिनो माने गोरलै जागोन आरोना स' नैबायदि दै मेथ्सआ नोंथांमोना नै भिडिअखौ नायनानै बुजि मोननोबो हानाय बाट नोंथांमोना जुदि बुजि मोनदोंब्लाबो जेब्ला नोंथाङा जुदि प्रेक्टिस खालामाबा बे मेथ्सखौ अब्ला नोंथाङा बुजि मोनबाबो नोंथाङा गोसोआव लाखिनो हायाब्ला माबायदि खालामोमोन अब्ला नोंहा मेथ्सआव मा मोनगोन नोङो लाथिख' मोननाय चान्सआ बारा स' बेनिखायनो मेथ्सआ जोबोर गोरलै बाट नोङो बेखौ मा खालामनांगोन जोङो रेगुलार बेसिसाव एसेबाबो नोंथाङा प्रेक्टिस खालामबाय था अब्लानो मेथ्सआ सिम्पल नोंहा एग्जामनि खाथियाव नोङो बांद्राय फरायनाङा मेथ्सखौ जोङो जास्ट नोङो बेनि सिगाङावनो एसे फरायलांबाय थानांगोन बा सानसेयाव 1 आवार खरि स' नोंथांमोना दानिफ्रायनो एसे मोजाङै फरायलांबाय था अभियासलि दानिफ्राय मोजां फरायलांबाय थाबा एन्ड टार्म माने लास्ट फाइनाल एग्जामाव नोंथाङा मोजां जागोन होननानै आसा खालामनो हायो आरो नोंथांमोनखौ जोङो ओरैबायदि जों इमान दुनिया नोंथांमोननि सेराव जों दा अनलाइन बेबायदि कर्स होगासिनो स' नोंथांमोना जायखिजाया कुइसनखौनो जोंनि कमेन्ट बक्सआव जों सोंनो हागोन नोंथांमोना स' जों सानफ्रोमबो होनबाय थायो बेखौनो जों नोंथांमोना जायखिजाया कुइसन सोंहरबानो जोङो नोंथांमोननो भिडिअफोरखौ बानायना होनाय जागोन आरोना बेबायदि आरो नोंथांमोना जोंनि WhatsApp ग्रुप दङ जोंहा बेवहाय जों अलरेडि जोंना बांद्राय स्टुडेन्ट गैया 17 ना 20 बेबायदि दङ स' बेवहाय नोंथांमोना जइन जानानै जायखिजाया कुइसनखौनो जोंनाव सोंहरनो हागोन आरोना स' बिनि उनावहाय जोङो दा बेखौ माइनास खालामदोंसै लोगोफोर स' नैबे DP बाय DE माइनास नैबे मा DP स' बेनिफ्राय नैबे मा जोंना DQ बेनिफ्राय नैबे DF माइनास मा नैबे DQ बेबायदि जाबाय ना स' बेनिफ्राय मा DE माइनास DP नाय DE नै DE निफ्राय गासैनिफ्राय DP माइनास खालामबा जों मा मोनगोन लोगोफोर PE मोनगोन स' मा मोनगोन दा जोङो बेवहाय मा जागोन जोंना PE बाय DP थिग बिदिनो DF माइनास DQ नाय बेवहाय DF माइनास DQ बेखौ माइनास खालामबा जों मा मोनगोन लोगोफोर QF मोनगोन स' बेवहायबो जोंनिया मा जागोन एबार QF बाय मा जाखो DQ जाबाय एबार नेक्स्ट स्टेपआ बेखौ उल्टायना होदो लोगोफोर बेखौ उल्टायना होबा मा जागोन जोंनिया DPआ सायाव खारबाय ओमफ्राय PA सिङाव खारबाय ओमफ्राय DQआ सायाव खारबाय QFआ सिङाव फैबाय नाय एबार जोङो बेवहाय जों मा फर्मुला इउज खालाम मा थारबुंथि इउज खालामगोन थारबुंथि 6.2 स' दा जों मिन्थिगौ थारबुंथि 6.2 माबायदिमोन जोंनिया जुदि मोननै आखान्थिथामनि जुदि मोनसे आखान्थिथामखौ जुदि नैबायदि जुदि जोङो PQआ जुदि DP बाय PE DQ बाय QF बेबायदि रुजुथावफोरा जुदि समान जायोब्ला जोंनिया PE जों EF जों जोंनिया मा जायो लिक जायो बे मा थारबुंथि 6.2 स' देयारफर दा लिरनोसै जों मा लागोन स' देयारफर मा लिरगोन जोङो PQ पेरेलेल EF आरो बे मानो जाखो जोंनिया थारबुंथि 6.2 निफ्राय स' नाय दा नोंथांमोना थारबुंथि 6.2 खौ एसेबाबो हिन्ट्स मिन्थिनांगोन स' नोंथांमोना मिन्थियाबा बे मानो फैखो अभियासलि एसे गोनो गोथो जागोन आरो ना मानिफ्राय फैखो स' बेनिखायनो आं होनदों नै चेप्टारखौ मेनलि नै चेप्टारखौ 6 लेसनखौ नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायबानो जाबाय आरो ना ओमफ्राय खिन्थु बे डिफारेन्ट चेप्टारफोरखौ जेनेबा 3 लेसन 4 लेसन 2 लेसन बेफोरखौ नोंथांमोना स्किप खालामनानै जुदि हाखायोबा एसे स्किप खालामनानै मोनफा मोननै कुइसनखौ स्किप माने मोनफा मोननै पार्टखौ स्किप खालामनाबो नायजागोन आरो ना स' नाय
बेवहाय जोंना बेबायदि जाबाय स' एगेन जों दा मा लिरनो हागोन आरो एंगल P इक्वल टु एंगल E लिरनो हागोन बिनिफ्राय एंगल Q इक्वल टु एंगल F लिरनो हागोन बे मानो लिरनो हागोन लोगोफोर नाय जोंनिया जिहेतु नोंसोर मोननैया जोंनिया PQ जोंहा EF जों जिहेतु जोंना पेरेलेल जाबाय अब्ला जों मा लिरनाय लोगोफोर जों मिन्थिगौ पेरेलेल जायोब्ला बिखौ जायखिजाया मोनसे हांखो ओरै दानस'योबा बिनि मोखांसे खनाफोरा मा जायो लोगोफोर समान जायो बिदिनो दा होमबा दा मा जागोन P जों E जों जोंना मोखांसे खना Q जों F जों मोखांसे खना होमबा मा जागोन एंगल P इक्वल टु एंगल E एंगल Q इक्वल टु एंगल F स' जों दा बेखौनो बेवहाय लिरनाय जाबाय लोगोफोर स' एगेन आरोबाव जों मा लिरनाय लोगोफोर आरोबाव ट्रायंगल ABC गोरोबलि ट्रायंगल DPQ मानो गोरोबलि SAS नाय ABC जों DPQ जों मानो गोरोबलि होननानै डाइरेक्ट लिरखानो हायो आं लोगोफोर नायनाय बेवहाय आं स्केच पेन दोनसै AB नैबे ABC आ नैबे ओमफ्राय DPQ आ बे लोगोफोर जोंना मा होनो जोंनो मा होनाय दङ कुइसनाव नै A जों नै एंगल A जों एंगल D जों समाननिया क्लियार बेवहायनो जोंना होखानाय दङ आरो जोंनो मा लिरदोंमोन AB जों नै DP जों समान बिनिफ्राय AC जों DQ जों समान स' नाय होमबा जोंनिया नैबे साइड एंगल साइड बेबायदि जों फर्मुला खालामनानै जोङो एंगल ट्रायंगल ABC जों आरो DPQ जों मा दिन्थिनो हायो लोगोफोर महरसे जोङो दिन्थिनो हायो स' जोंनिया महरसे जुदि जायोब्ला जों CPCT बायदि जों मा लिरनो हायो बिनि करस्पन्डिं पार्ट्स अफ कनग्रुएन्ट ट्रायंगल्स आर इकुवेल माने जुदि जोंनिया गोरोबलि जायोबा मोननै गोरोबलि आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोर बा मोखांसे खनाफोरा जोंनिया मा जायो लोगोफोर समान जायो CPCT रुल बायदि स' देयारफर जों मा लिरनो हागोन देयारफर जों लिरनो हागोन एंगल B इक्वल टु एंगल P बेनिफ्राय एंगल C इक्वल टु एंगल Q बेलासे क्लियार ना लोगोफोर नाय जोंनिया मा मोनखो P बेवहायबो P दा नै P नि जायगायाव जों मा लिरनो हायो P नि जायगायाव जों मा लिरनो हागोन एंगल E नैखौ आं मा होनसै नैखौ आं नाम्बार होनसै नैखौ 1 होनसै नैखौ मा होनसै 2 स' इक्वल टु दा स' देयारफर एंगल B इक्वल टु नैनि उनाव बेखौ लिरबानो जाबाय नैनि उनाव खिथि उनाव देयारफर एंगल B इक्वल टु एंगल E मानिफ्राय मोनखो 1निफ्राय मोनबाय लोगोफोर बुजिबाय ना माने नैयाव मा मोनखो नाय एंगल B इक्वल टु मा मोनखो जों एंगल P आरो एंगल C इक्वल टु जों मा लिरनाय लोगोफोर Q आ मा जोंना F एंगल F निखौ मानिफ्राय मोनगोन 2निफ्राय बुजिना लोगोफोर बेखौ नाय बेवहाय जों मा मोनखो लोगोफोर एंगल B जों एंगल E जों समान एंगल C जों एंगल F जों समान माने मा मोनखो नै सावगारियाव जों मोनबाय एंगल A जों D जों समानखा जोंना बे होनाय दङ आरो नै B जों E जों समान मोनबाय दा बावैसो C जों F जों समान मोनबाय स' नोंथांमोना थारबुंथि 6.3 खौ जुदि नायोब्ला नोंथांमोना मा मोनदोंमोन जे जोंनिया जुदि एंगल A एंगल B एंगल C आरो एंगल DEF माने जुदि मोननै आखान्थिथामनि मोखांसे खनाफोरा जुदि समान जायोब्ला जोंना बे मा जायो बिसोर मोननै आखान्थिथामा जोंनिया मा जायो बियो बेखौ मा होनोमोन महरसे जायो आरो बेखौ आं कुइसनखौ नोंथांमोननो जों फोरमान खालामनाय कुइसनखौ आं दिन्थिना होनो नाजानोसै कुइसना जोंना बहा दङमोन स' नै मा होननाय दङ बेवहाय जोंनिया मा होदोंमोन जे थारबुंथि 6.3 मा होदों मोननै आखान्थिथामनि जुदि मोखांसे खनाफोरा समान जायो अब्ला बिसोरो मोखांसे आखान्थिफोरा एखे रुजुथायाव थायो आरो बिनिखायनो मोननै आखान्थिथामफोरा महरसे जायो दा जों नैहाय जों मा मोनखो 6.5 जों मोनबाय मोखांसे खनाफोरा जोंनिया समान स' दा जों 6.3 थारबुंथियाव जों सावरायखादों जे मोखांसे खनाफोरा समान जायोब्ला जोङो बे मा जायो महरसे जायो बेखौ जोङो 6.3 थारबुंथियाव जों फोरमान खालामखादों स' दा जों मा मोनदों मोखांसे खनाफोरा जोंनिया समान मोनबाय दा बावैसो स' देयारफर दा मा मोनगोन स' हियार बेवहाय लास्टआव लिरनो हादों हियार नैबे लास्टआव लिरदो हा नैनि उनावहाय बेखिनियावथ' लिरबाय स' एंगल B इक्वल टु एंगल A एंगल C इक्वल टु एंगल F स' लास्टआव बिनि उनावहाय लास्टआव लिरबानो जाबाय बिनि उनाव मोनसे सेन्टेन्स स' देयार जों मा मोनखो एंगल A इक्वल टु एंगल D एंगल मा B इक्वल टु एंगल E बेनिफ्राय आरो मोनसे मा एंगल C इक्वल टु एंगल F स' डेट इज थामहिनबा मोखांसे खनाफोरा
समान मोखांसे खनाफोरा समान स' देयारफोर जों मा लिरनो हागोन स' देयारफोर ट्रायंगल ए बि सि महरसे ट्रायंगल डि इ एफ स' बेयालासे नोंथांमोना सिम्पलि लिरना होबानो जाबाय लोगोफोर स' जोङो बे भिडिअनि गेजेरजों जोङो लोगोफोर 6.4 आरो 6.5 सावरायनाय जाबाय स' थाबैनो जोङो गोदान भिडिअ माने 6.3 एक्सारसाइजखौ जों थाबैनो लानानै फैगोन नोंथांमोननि सिगाङाव स' नोंथांमोना जोंनि भिडिअ होनायफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला आरो हेल्प जानाय बायदि मोनदोंब्ला लोगोफोरनो शेयार खालामजालायबानो जाबाय हारसिं नायनाङा बयबो सोलोंनांगौ जोङो स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय